नैबे आब' बाजै मोना लागासिनो दङ। नैबे अमा बेदर दङ, दाउ। पिस पिस। दाउ बेदर दङ। पिस। पिस। ओमफ्राय नैबे जोंना बाजैया संगासिनो दङ। नै बयलार संदों, बयलार बयलार। बयलारसो। बयलार संदों नै। लकेल गैया नोंसिना? लकेलबो दङ, ओइनो लकेल नै। अ एम्फौ माबा। एम्फौ दङ नै। एम्फौ लाथा। नै फान्थावबो। फान्थावबो दंबावोसो नै। बिथाङा एम्फौ लाथा साखिनायसिगोन। नै बेलाय एम्फौ लाथा साखिबाय। नै जोंना प्रान्जल बिथाङा दा खोन्थादो नोंथां, टेस्टआ माबायदि एम्फौ लाथानि सदा, एम्फौ लाथानि सदा तामाम। नैबे मोनफैबाय। नैबे जाबाय दाउ हांनाय आरो नैबे जाबाय अमा हांनाय। मा हांनायखौ साखिनायबाय दा नै। दाउखौ साखिनायलाय। दा नै दाउ हांनायखौ साखिनायगोन दा नै। देलाय साखिनायलाय। फैथारबाय नै गिदिरानो। लागाव माबोरै? पारफेक्ट, माने सुपार, माने अमानिफ्राय दाउआ साबसिन दाउ हांनाया। दा नोंबो। आंबो साखिनायनि। दुन्दिया गोरलैजों ओरैबायदि मोदोमलायदों ना। साखिनायनोसै। अमा हांनाय। अमा हांनाय जानाय माबोरै? जानायनि नोंबो बिराद गोथाव जादों जानायाथ'। जानाय नायनो र' जाबाय। अ सावखांबाय आरो न'। नैबे मादाया जोंना बेदर सावग्राया। नै जों दा अमा मोनसे ओमफ्राय दाउ मोनसे लाबाय आरो रायजो राजा नोंथांमोन, जों दा नै सहैबाय गरसकनि राज फुजा। बियो बे नायनायबानो जाबाय माखासे नुथायखौ। दा सोरजों फैदों बेखौ आं देखायगोन बाइकखौ लाखिखांबाथाय। बे जाबाय मन्दिर, नैबे जाबाय मन्दिर आरो बे जाबाय गेट। मोनजेनबायानो जों फुजाखौ, नाथाय बे नङा मेना, बै मेना बैसो, बै गेटनियासो। लोगोफोर, नायबानो जाबाय नै अमा हांनाय। जोंना बैखिया जों हाबगोना बेहाय। जों दा खनसे बेरायग्रोनि, ओमफ्राय जोङो जागोन आरोना। लोगोफोर, नायबानो जाबाय नै माबायदि अमा हांनायफोरखौ नायबानो जाबाय नै। अमा हांनायफोरखौ नायबानो जाबाय नै। नै एसे जोंना आसोल लानै। आसोल, माबोरै? मोजां ना? नायबानो जाबाय नै, बे जाबाय अमा। दिनैबो जानो फैदो र'। नै एम्फौ लाथा, एम्फौ लाथा। ओमफ्राय आरो लोंग्राखौ मा मा नायनायानो दंजोबो गासिबो। नायबानो जाबाय नै, बेहाय नै नाथुरबो दं। वा आसोला बेखौ सिनायलायबावो आं। मैया माथो होदों आंखौ। मैया माथो होदों। लोंग्राफोरा मोनजोबो बेहायनो। नायबानो जाबाय नै, दसे बेरायग्रोनो दा फैगोन। एसे देखायग्रोनि र' मा मा मोनो, मा मा मोनो खनसे बुंनालाय। जोंनाव अमा सावनाय मोनगोन, दाउ मोनगोन आरो लाथा एम्फौ मोनगोन सावनाय। लोंनायालाय, लोंनाया? लोंनायबो मोनगोन गासिबो। गासिबो। नै नायबानो जाबाय नै, आरो नैखिजाबो नै नायबानो जाबाय। दखाना दखानजोब गासिबो। जुमाय, जुमाय माने जौ गिसि। ओमफ्राय नैबे जाबाय साइमद, बे जाबाय बियार, मोनजोबो आरो ना। जों होनबा जों खेलाखौ थांसै खनसे ना मा होनो? नैखिजा आरो खेला जागासिनो दं हांसोनि। नैखिजा थिर खुबैनाय नै, खेलायानो खेला। बे हांसोनि जाहैबाय नै, दाउ आरो हांसो। दाउ खेला। बेबो नङा दाउनि। नै दाउआ नै। नै आरो दाउआनो दाउ गोजा। बेबायदिनो लोगोफोर, बेबायदिनो खेलायानो खेला गोजा। माबायदि मोनदों फैनानै? बे स्टेज दं, स्टेज नै। नोंथांमोननि माथोखौ मोजाङै खोनादोंना जानांगौ। स्टेज नै। नोंसाबो दं, नोंसाबो। लटारि, लटारि, लटारि लानि नै, लटारिखौ लानि माने 6 माइल्स না লটার নাকি এইটো? লটাৰ নাকি? লটাৰী নাকি? ডেমো কাৰণে দিছে নেকি? অঁ। आंलाय लटार सानदोंमोन, नङा, बेयो माबासो, डेम'सो। सब खेलायानो खेला नै गासिखौबो सब दाउनि खेला। दाउनि खोथा दाउखौ नाय दाउखौ नाय माने नै जाबाय। अ, सावखांबाय आरो ना? नैबे मादाया जोंना बेदर सावग्राया नै जों दा अमा मोनसे ओमफ्राय दाउ मोनसे लाबाय आरो फुजायाव फैनानै आसोल। बिराद मोजां मोनदों। जोंना प्रान्जल भाइया लाबोदों आंखौ। आं मिथियामोन माने बेवहाय गरसुगाव बिदि जादों होननानै, माने गरसुगनि एसे हाबनांगौ नालाय आं मिथियामोन। दा नों बुंनायखायसो आङो बेवहाय फैनो मोनबाय। बिराद मोजां जादों, बिराद गिदिर। जाबाय नै। ओरैजाय बिराद गिदिर। जों दा अमा हांनाय जानो नागिरदों। अमा हांनाय, दाउ हांनाय। बेनो आरोना दाउ हांनाय ना दाउ हांनाय जानो नागिरदों। दा बेनो आरो बिराद मोजां मोनदों, गोजोनबाय आरोना। माने बोथोरनि बोथोरनि रंजानाय। खेबसे बेरायनांगौ नालाय, थान्दा थान्दा नङा होमबा? औ, आरो जोङो बेनोसै आरोना, बर'नाव जाखायो। गोजोननाय मोनबाय। औ दे, होमबा दा लोगो मोनलायगोन आरो। दे दे। आं नै जानो नायनोसै। बरिया। दाना खनसेनो मोननै मोनथाम नङा जायालै। जागौ। नैबे मोनफैबाय, नैबे जाबाय दाउ हांनाय आरो नैबे जाबाय अमा हांनाय। अमा हांनायखौ साखिनायबाय दा नै। दाउखौ साखिनायलाय। दा नै दाउ हांनायखौ साखिनायगोन दा नै। देलाय साखिनायलाय। फैथारबाय नै गिदिरानो। लागाव माबोरै? पारफेक्ट, माने सुपार। बरिया। माने अमानिफ्राय दाउआ साबसिन दाउ हांनाया। दा नोंबो आंबो साखिनायनि। दुन्दिया गोरलैजों ओरैबायदि मोदोमलायदों ना। दाउखौ साखिनायनोसै। फट' आচ্ছা। दाउआ बरियासिन दै, नै बे दाउआ मोजांसिन आरोना। गोथाव गोथाव। बरिया लै। रायजो राजाफोर, नै बे जोंना एम्फौ लाथा सफैलायबाय। बे जाबाय अमा, बे जाबाय दाउ, नै बेखौ जोङो जागासिनो दङ। आरो नैबे एम्फौ लाथा सफैबाय, साखिनायदो बागि। दा नै आङो नों साखिनायनोसै दा एम्फौ लाथा बेयो नैबे एम्फौ नै एम्फौ लाथा बेयो। लागाव बरिया। सुपार। हे, बरिया लागाव। दा नोंथाङा साखिनायदो, गोथाव नंना नङा दा गावनो नायनायदो। बाजैया दसे साखिनायनो नामा खनसे एम्फौ लाथाखौ? बाजै खनसे साखिनायदो, नै आखाइ हमनानै नै बे बाजै केमेरा देखाय नैबे बाजैखौ गोथाव नंगौना नङा? लागाव बरिया। एबार नोंथाङा साखिनायदो, दाथ' गोथाव जाबाय। बिथाङा एम्फौ लाथा साखिनायसिगोन। नै बेलाय एम्फौ लाथा साखिबाय नै जोंना प्रान्जल बिथाङा। दा खोन्थादो नोंथां, टेस्टआ माबायदि एम्फौ लाथानि सदा? एम्फौ लाथानि सदा तामाम ओरैबायदि इन्टारेस्ट ना। नै बेलाय नैबे एम्फौ लाथा। दा जोंना नै प्रान्जल बिथाङा मम'खौ माने टेस्ट खालामसिगोन। माने आं होनदोंमोन खान्थाल गोमोन गोनोम मोनामदों होनदोंमोन। दा नै बिथाङा गावनो टेस्ट खालामसिगोन। दे, जानायदो नोंथां, माबायदि जादों एबारावहाय बुंदो। जाजायो ना जाजाया बुंदो। एबार खेबसे बुंदो नोंथां, माबायदि जादों? एसे खान्थाल गोमोन साइज मोनामदों आरोना मा, होमबाबो जाजायो। जाजायो। एबार सुपखौ एसे लोंनायनानै नायदो। नैबे सुपखौ, औ सुपखौ एसे लोंनायदो। जायालै जाया। सुपा जायाना, सुपा माने बांद्राय पारफेक्ट जायाखै दा बेनोसै। मम' थिगैनो दं। दा मम'आ जाजायो, टेनसन गैया। ओमफ्राय सुपा एसे माने बिदिनो। एसे संख्रि होबा। औ, दा जाबाय।